সদর স্পেশালি ওয়েস্ট ডিস্ট্রিক্ট তাই সিপাহীজলা ডিস্ট্রিক্ট তাই সিনি সমগ্র সিনি সারা ত্রিপুরা ব্যাপী সিনি শিক্ষারত্ন जों दिनै प्रथम रय ताइसे जों जागाव जोंनि जे कोर डिमान्ड जोंनि ग्रेटार त्रिपुरानि जे डिमान्ड आफ्टार इलेक्शननि परे गोबां बर जे प्रश्न खालामदोंमोन जे त्रिपुरा मथारनि जे डिमान्ड आबो बुझजोबतै तामो ताम खनि दुइ गोबां सोंदोंमोन आबोनो जों दिनै स्राय स्रायके जों हाय लुकुरम बिसखौ जों ताइसा दिनै अ पान्डा एबा खाव जे मास गेटरिं प्रग्राम दिसिदै जों सारा त्रिपुरा जत बरनो जों अबनो जों मेसेज रनायो दिन युथ त्रिपुरा फेडारेशन बिसिं तिखाय दिन अ पान्डानि बिसिं तिखाय जों अबनो जों सायमानबो दङ जे त्रिपुरा मथार जों दाबो जोंनि जे कोर डिमान्ड अथवा जों जे ग्रेटार त्रिपुरानि याखबा पार्मानेंट सल्यूशन जों एक कदम तागो जों बिसो हातुयाखौ जोंनि डिमान्ड जतखन पन्द मायसा पन्द जोंनि जबा जों खायनाय नर नबि दंखा दिनाव जागाव जों प्राय 10 to 15 आमाय 1000 बरक जों अजा कुथुमनाय फोर बर फाय दङ जरा जों याखौ जों खाख्लाय दिनाव जागाव जागा रिमांला नर नबि दंखाना जरानि गोबां सिगां दङ दागो फाय दङ जों सायमान दङ लामा रग दङ फाय दङ ओमफ्राय ताइ स्राबजानि यागुलनो सिना पान्डा जों अजागाव अथवा जोंनि गोबाग्राबो ताइ स्राबजानि यागुल फाय सफैनाय आं खा कयनाय जरा पान्डानो नाय दंनाय जो ताखते बुचनो नर नग फायमे फनो पान्डावो नरसनो सपोर्ट खायदोनि नरसनो बुसकांगो लगिरि दंनि नै आनरनो कबुना अरका तिनि सारा पेपरन बरक दा फायनाय आं पहिलाबो साका तिनि अजागाव स्पेशली जिनि सदर अथवा सिनि वेस्ट डिस्ट्रिक्ट ताइ सिनि सिपाहीजला डिस्ट्रिक्ट अजागानि जत नि त्रिपुरा मथानि अथवा सिनि TWF नि TIS नि जत फायनाय बाट स्पेशली जेरा युथ दंनाय र अजागानि युथ फायनाय न बा अपनो कारिबो सारा त्रिपुरा जे सेंट्रल कमिटी और डिस्ट्रिक्ट कमिटी ब्लॉक कमिटी जरा सिनि YTF दंनाय र बरबतिनाव जागा पार्टिसिपेट खायफैमोन बा खायफैनाय बर अजागाव फायनाय छ दिनै ते साब साब और फायमान जानाय दिनै न पान्डावो सिनि नगराइतो जों सिनि बुबाग्रा सिनि हास्तिनि बुबाग्रा अथवा सिनि पार्टीनि चेयरमैन सिनि महाराजा प्रदीप किशोर मानिक्य ताइ फायदों अजागाव सिनि दाबु लीडर ऑफ ऑपोजिशन सिनि ब्रह्मन सार अनिमेश देवबर्मा सिनि पार्टीनि प्रेसिडेंट ब्रह्मराम बिग्रांको सार फायदों सिनि YTF प्रेसिडेंट सिनि अथवा सिनि दाबु PTA सिनि जे PWD ताइ RDनि EM ब्रह्मराम उनेल देवबर्मा सिनि YTF इंचार्ज सुहेल देवबर्मा ताइ सिनि TWF नि प्रेसिडेंट अथवा MLA ब्रह्मरामजों सपना देवबर्मा ताइ सिनि PTA चेयरमैन ऑनरेबल चेयरमैन जगदीश देवबर्मा ताइ EM रविंद्र देवबर्मा बर अजागाव दिनै मेन सिनि नगराङै दिनै मानजा फैनाय